गिबियाव आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो दिनैनि बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसोनि गोजोननायखौ जासिहरबाय, खुलुमबाय। दिनैनि भिडिअआव आङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों जाय हिमा बसुमतारी मुंनि सासे आब'आ गसाइगाव मागथाइगावनि गोब्राबथार बेमारजों थैनांनाय, यानि खर' गाज्रि फाग्लि टाइपनि बेबायदि बियो जादोंमोन। हरसे सानसे बेबायदिनो हज्रि गाबख्रावबाय थायोमोन। बिनि खर'आ गिलिर मोनोमोननो। बिदिनो बेबायदिनो डक्टर अजाफोरनाव थांबाय, कबिराजफोरनाव थांबाय, नाथाय सोखाजानायखौ मोनाखै। खर'नि मा होनो बेखौ MRM माबा माबि खालामबायनो, अब्लाबो बियो एकदम मोजां जानायनि लाइनाव फैयाखै, जेबो प्रुफ मोनाखै। दा बिथांमोनहा इसोरखौ नागिरनानै आरो बबेयाव सोखाजानायखौ मोनगोन साननानै ओरै खारलाय नागिरनानै जोबनायाव काशिकत्रा प्रेयार सेन्टाराव बिथांमोनहा लानानै फैदों। थ' बे समाव बिसोरो बेहाय उदै बासिनायनि गेजेरजों, गावसिनि उदै बासिनायनि गेजेरजों आरो काशिकत्रा प्रेयार सेन्टारनि बिस'नानै होग्राफोरनि दुवारै बिथांनि सोखाजानाया मोननो हाबाय आरो बिथाङा गावनि खुगाजोंनो टेस्टिमनि होदों। गिबियाव आङो नोंथांमोननो बिथांनि जे बेमार जानानै हज्रि उन्दुलाबायनाय, होख्रावलाबायनाय बेबायदि भिडिअखौ आं नोंथांमोननो दिन्थिग्रोगोन आरो बिनि उनाव आङो बिथाङा जे हामनानै सोखाजानानै गावनि खुगाजों खोन्थाबाय नोंथांमोननो, बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। दानिया फैदो जों बिथांनि टेस्टिमनिखौ जोङो खोनासंलांनि, जोङो नायलांदोनि। खारो नामा? खारनायाथ' खारलाबाय आरो ओमफ्राय बिदिनो न' सिङाव थाबायलाबायो। खारा बाहेरायाव बिदिनो थाबायबायो, ओमफ्राय न'आव हाबफिनो थायो आरो। 3 मास जाबायना? औ। हाबा जाहैदोंमोन? औ, हाबा जाहैबायमोन। गथ' दंना गैया? दङमोन, 7 बोसोर जाबायमोन गथ'आ। ओमफ्राय दा माबायाव नभेम्बराव गोमाबाय आरो। गथ' साबसे जाबाय? सासे दंमोन। सासेमोन। थैबाय गथ'आ? 7 बोसोर जाबाय गथ'आ। फिसाया दंना गैया? फिसाया गारखोना माखो? बिदिनो जाहैसै। दा रिएक्सन लायाखै नालाय। दा गामिनि मानसिफोर खोन्थाहरबाय नालाय, गामिनि मानसिया खोन्थाहरनायखाय बारा जाबाय होननानै खोन्थाहरनायखाय जों लायबाय आरो। रिएक्सन लायो। खानायखौ मानो हास'जोबखो? खानाया बिदिनो बुलाबायबायना, गाज्रि जाबाय। बिदि फसंना होबाय आरो। खारो नामा? खारनायाथ' खारलाबाय आरो, बिदिनो न' सिङाव थाबायलाबायबाय थायो। ओमफ्राय बिदिनो सारिथिं थाबायलाबायबाय थायो आरो, न'आवहाय गिदिंबाय थायो। जायगा दावसियाव थाया? ओमफ्राय फैनाया फैफिनो, ओमफ्य न'आवनो ग्रोब फैफिनो आरो। ओमफ्राय संनो खावनो रोंला? जेबो रोंला, जानोबो रोङा आरो, आखाइया बोलो गैला आरो। जेबो सेन्स गैला? जानोबो रोंला? जेबो सेन्स गैला? खिनाय हासुनाय रोंला? रायलायनोबो रोंला? फुरा फाग्लि जाथारबाय आरो, सेन्स गैयि जाथारबाय। ओमफ्राय बिदिनो आइखां बायखां जाबाय थायो? ओमफ्राय आब'नि नामा मा नाममोन? हेमा बसुमतारी। गामियालाय मा गामि? गामिया मागथाइगाव। मागथाइगाव? बै गसाइगाव मागथाइगाव? औ। ओमफ्राय दा माब्रै जाया आरो बबे पजिसनजों आरो माब्ला बेसे गोबावसैमोन बेखौ खोन्थानो हागोन ना? आंनि जानाया मा मासाव जायामोन? जानायखौ मिन्थिला आङो, मा जादोंमोन। एसे गोरा बुं। जानाया मा जेबो थाल मोनाखैमोन ना? थाल मोननाया माबा जादों दा, मेयावहाय जादों। मेयावहाय जादों। ओमफ्राय दा हामनाया नोङो बेसे गोबाव जाखो नै दिनैनिफ्राय दाख्लै? हामनाया मास मोनथाम जाहैदों। मास मोनसेसो जाबाय ना? मास मोनसे। ओमफ्राय बियो नोंनि मा जायो? बाजै जायो। बाजैया अननानै खोन्था नामा बेनि बे जे बेमार जादोंमोन बै समाव माबायदि जायोमोन, ओमफ्राय एसे परिचय लादो मा नाम, ओमफ्राय बिनि मा जायो एसे खोन्था।
बे समाव आङो बिफा इसोरखौनो आङो हाजासे हामबाय आरो हामबाय होनग्रोयो औ आंनि रायथिनाया बेनो एसे गोरा रायलाय जे बेमार जानाया आंनि बिबोनां जायो आंनि नैबेना बियो औ आंनि बोरायनि बिनानाव औ दा बियो गोबाव समनिफ्राय बियो बिराद गिदिर निदानाव गोग्लैदोंमोन आरो बियो आफा इसोरनि अननायनि गेजेरजों दा बे कासिकत्रा सेन्टाराव गासै बे कासिकत्रा सेन्टारनि लिडारगिरिफोरनि बिनाय बिख'नायजों जोंनि बिनायजों प्रेयार सेन्टाराव आफा इसोरनि अननायाव बियो दिनै मोजां जाबाय आङो आफा इसोरखौनो आङो हाजासे हामबाय बे जानाय टाइमाव माबायदि जायोमोन बेयो जानाया एखेबारे जुननिफ्राय जादों आरो जुननिफ्राय औ जुननिफ्राय एसे जादों ओमफ्राय जुलाइ गेजेर 15-16आव बारासिन जादों आरो बियो ओमफ्राय जेबो गाव खेल गैयामोन आरो डक्टरनाव लांदों कबिराजनाव लांदों डक्टरनाव लांनानै जेबो रिपर्ट मोनाखै गासिबो एमआरआइ खालामदों खर'निबो जेबो मोनाखै ओमफ्राय रजानाव लांदोंमोन आरो ओमफ्राय रजायाबो सारेन्डार जाबाय ओमफ्राय रजा सारेन्डार जाबाय नालाय ओमफ्राय जोङो जानालियाव लांदोंमोन आरो जानालिनिफ्राय जानालिनाबो सारेन्डार जादों लाखियाखै ओमफ्राय जानालिना होनहरदों प्रेयार सेन्टारना नोंसोर खासेबाराव लांदो खासेबाराव लांनोबा बिसोरो माबा मोनसे होननो हागौ नोंस्रा बेयाव लांदो ओमफ्राय जों खासेबाराव लाबोबाय खासेबारावबो लाखियाखिसै मानसियाथ' बिराद सिरियास ओमफ्राय लाखिया नालाय ओमफ्राय जोङो बे कासिकत्रा प्रेयार सेन्टाराव जोङो गोसोखांलायनानै जोङो लाबोबाय आरो ओमफ्राय दा बाव लाबोनानैबो सप्ता खनसेया बिराद सिरियास जादों आरो बियो खारनोल' नागिरदों खानानै दोनबाबो जायगायावनो बियो हासुयो खियो बियो ओमफ्राय जानो मिन्थिया खालि हब्रायो सान हर हब्रायो आरो ओमफ्राय दा बिनि थाखाय 21 दिन फास्टिं लादोंमोन आङो दा बे 21 दिन फास्टिंआव आङो 10 दिन थानानै आङो न'आव लांदों आरो ओमफ्राय न'आव लांनानै न'खरैनो सानसे जोङो फास्टिं थानानै इसोरनि बासै जानायखौ मोनबाय आरो जोङो बिनि उनाव बे जोङो न'खरावहाय गासिबो बिदा फंबाय जोङो फास्टिं थानानै बिनि फाहामजानायखौ जोङो नुबाय बे प्रेयार सेन्टारनि गासै लिडारगिरिफोरनि बिख'नायजों जोंनि बिदा फंबायनि सानसेनि फास्टिं लानानै आरो आङो 21 दिन थानायनि गेजेरजों इसोरा अनबाय इसोरनि आशीर्बाद बिनि थाखायनो आङो बिफा इसोरखौ हाजासे हामबाय बिना होनायनि थाखाय गासैबो बिदा फंबाय साफ्रोमखौबो बिबाजै फंबायफोर गासैबो इसोरा आंनि थाखाय बिसोरना होबाय आंनि जानो थाखाय इसोरखौ दैनाव हाजासे हामबाय दा बिथाङा फुरा कमप्लिट हामबाय इसोरनि गेदेर अननायजों दा बिथाङा गावनि खुगाजों टेस्टिमनि होबाय मा गान गसाइगाव मास्टाइगाव ना औ दे धन्यबादसै जाबाय